मा गाखोनाय बेखौ हा आर्मी ट्रेनिं वाव फैदो फैदो हो गया आओ नै बोरला गावनायदों वाह कितना नंबर में लगाए देखो यहाँ मिला ऐसा नहीं है ना तुम लगा तो फिर ये 10 नंबर में लगाना है दे दे लगाओ होगा चलो तुमको नहीं आएगा चलो आङो मोनसे जायगायाव दिन्थिलांसै दिनैहाय बे जाहैबाय जोंहा सगनस्रि दैमा सेरावहाय इक' केम्प होननाय जायगायाव ना बिराद गोबावनि उनाव आं दिनै हाबफैबाय नुदों माने दिनैहाय ओरैबायदि मानसि माने ना नोंथ' दिनैसो फार्स्ट खोमा नामा ओमफ्राय माने बिराद डेभेलप खालामबाय आरोना एसे आवगायथ' बेफोरबायदि गेलेग्राबो गैयामोन बा गथ'फोरनि बेफोरबायदि गेलेग्रा माग्रा बेफोरबायदि गैयामोन एकदम जेनेबा थाग्रा रुम दंखायो एबाराव आं हाबबाय माने इयाव माने सिकिउरिटि गार्ड लालायलायनाय जादों आरोना माने दिन्थिलायनाय जादों आं एसे गेटनिफ्राय एसे दिन्थिलांनि गेटआवहाय माबायदि लिरनाय दङ ओमफ्राय बेवहाय मा दङ आं दिनै फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांनोसै ओमफ्राय जुदि फैयोब्ला माबायदि नोङो नायलांनो हागोन बा आरो गेलेलांनो हागोन बा मा लानांगोन आरो बेखौ आं मोजाङै दिन्थिलांसै ना नोंथांमोना जों थांबाय थादो फार्स्ट टाइम आङो गेटनिफ्राय हाबफैनि नैबे लामा जाहैबाय NSPC रडनिफ्राय ओरै फैनानै नैबे जाहैबाय बे दै आरोना सगनस्रि दैया बे खाथियाव ओंखारथार बेनो दैया नों बेयावबो गारिखौ दोननो हायो बेनिफ्राय आं सिगाङाव गारिखौ दोनदों नैबे जाहैबाय सगनस्रि इक' केम्प गगामुख नुदों ना ओमफ्राय बे जाहैबाय मेन गेटआ बिदि आरो लांबाय गेटआवसो जेबो गैला ओमफ्राय फैनानै नैबेयावहाय इयाव नोङो नामखौ होनांगौ आरो एन्ट्रि खालामनानै थांनांगौ बे जाहैबाय एन्ट्रि खालामनानै इयाव नों थांनांगौ आरो ओरैजाय थाबाय गेलेग्राया ओमफ्राय आं ओरै थांगोन दायो ओरैजाय मा नुगोन मा नुवा बेखौ आं दिन्थिलांगोन ओमफ्राय आं गारिखौ ओरै दोनदों बेयावहाय बेयाव बे गासिबो गारि दोनग्रा आरो ओमफ्राय बेयाव गासिबो गेलेग्रा दिनैहाय माने बबेनिफ्राय फैदों नामाथाय गेलेग्राफोर मानसिफोर बिराद मानसि आरोखि बबेनिफ्राय फैदों बेखौथ' आं मिथिला ओमफ्राय दायो जोङो गारिखौ दोनग्रोबाय ओमफ्राय बिसोर बेयाव मा खालामदोंथाय आंथ' बेखौ मिथिला मा जाखो थांजाला थांला बेयाव जोंना रानि दं नालाय रानिखौसो दिन्थिहैगोनसै आं मानसिफ्रा थांदों फैदों आरो जोंना रानियाव थांखोथाय बिसोरो बबेनिफ्राय फैदों बेखौथ' मिथिला आङो जोंना रानियाव थांखो नागिरनांसिगोनसो दा ओइयावसो नै बिदि गाखोग्राबो दं आरो सोरबा सोरबा गाखोदोंथाय नै न'खाय ओंखायनो मानसिफ्रा फैयो माने बेवहाय नों हायो आरो बेफोरबायदि गेलेनो मजा लागছে ना मजा मजा न बढिया नै रानिया एबारनिफ्राय माने इयावसो लेंबोफाय सासेनो रानिया इयावसो फार्स्ट फैदों नामा एबार फार्स्ट दा रानि नों इयाव नङा इयाव फैनानै गेलेनाया एबार फार्स्ट मायदि मोननो गोसोखौ खोन्थालाय मायदि मोनखो गोसोखौ मोजाङै बिदि आरो ना आं ओरैजाय नै इयावबो माने इयाव नै ओरै गाखोनानै ओरैजाय सोमावग्रा बियो नै बिदि ओमफ्राय जिरायग्राबो दं बिराद डेभेलप जाबाय माथो ना मोजां बानायबाय माने आरो गेलेबावनो फैदोलाय ओरैजाय फैदो नैबे जाबा सगनस्रि दैया वाव इयाव माने बिबार बागानबो दं आरो ना ओरैजाय नै बेनो जाहैबाय दैया दैलाङाव फैनाय नायनोसै माबायदि नुयो बेखौथ' मिथिला दैलाङाव ओरैजाय दै गोजा जागोन बायदि मोनदां गुफुरनो दाथ' माने दैया खम नालाय माबा नालाय मेसें नालाय आरो मास मोनसेसो बावबा निस्सय माने दैया गिदिर जागोन अब्लाना दैया गुफुर नुगोन आरोखि आं आरो ओमफ्राय नैबेयाव सोरबाफोर गावबा गावनो हायो नै बेयाव माने गावग्राबो दं जाहैबाय ओइ वा दासन लगासन पाइना नय लगा बोरला गावग्रा ना बियो 10 नाम्बार ओइ नै ओइ লগা না জোগাড় লগা ট্রাই করবি না লগা ও गैया हाजिया माने ये एक बार सिंदला हाँ अब जरूर लादे हाँ बाबा हमना होनांगौ माने गाव गाखोनो एसे जानाय
ऐसे यहाँ में ऐसे ऐसे और यहाँ पर ऐसे। अच्छा चलो हो गया ना ऐसे जाना है वाह बेबायदि खायनो माने मोजां आरो ना मा गाखोनाय बेखौ हा आर्मी ट्रेनिं वाव फैदो फैदो हो गया आओ हो गया बस बढ़िया नै बोरला गावनायदों वाह कितना नंबर में लगाए देखो काम 6 नंबर में लगा यहाँ में यहाँ सफेद में नहीं लगा नहीं होगा सफेद में यहाँ में लगाना यहाँ में येलो में ठीक है लगा तो फिर लगाओ यहाँ में ऐसा नहीं है ना तुम लगा तो फिर ये 10 नंबर में लगाना है फिर लगा तो तुम लगाओ ये बार उठान सिलाई 10 नंबर में लगाओगे हाँ 10 नंबर में लगाओ दे लगाओ होगा चलो तुमको नहीं आएगा चलो आं बयखौबो खावलायदों सोरबाफ्रा जुदि गथ'फोरखौ गावनि गथ'फोरखौ बा सोरखौबा इदि गेलेहोग्रा बा गेलेहोनो लुबैदोंब्ला नैबेयाव फैदो इक' केम्पआवहाय माने बिना फिसाव आरोना बिना फिसावहाय नैबेबायदि गेलेहोनो हायो गथ'फोरखौहाय जोंना रानिया नै हारसिं फैबाय हारसिंनो गाखोबाय माने नों इन्जय लानो हायो आरोना ओरैजाय गेलेग्रा बा ओरैजाय माबा बोरला गावग्राबो दङ ओरैजाय बोरला ओमफ्राय ओरैजाय दिरुं मानखोनाय गाखोनायबो दङ सोरबाफ्रा जुदि गथ'फोरखौहाय लाबोनानै जुदि गेलेहोनो जुदि सानदोंब्ला नैबे इक' केम्पआव फैदो बिना फिसाव आरोना दायो बर्तमानसिम फैसा लाथ'वाखै जुदि उनावहाय लायोबा आं बेखौ बुंनो हाया खिन्थु माने नोङो पदुमनिफ्राव थांस्लायस्लाय पदुमनियावथ' जोंनिफ्राय बिराद गोजान जायो नालाय ओंखायनो पदुमनियाव थांस्लायस्लाय जोंनि नैबेहाय सबनस्रि इक' केम्पआवहाय ओइ नङालै इक' केम्पसो इक' केम्प नंगौ मिथिलायलांसैमोन बेयाव फैनानै माने गथ'फोरखौ गेलेहोफैनो हायो आरोखि आं माने दानि गथ'फ्राथ' माने बेफोरबायदि गेलेनाय बा माबा मोनसे बेफोरबायदि इन्जय खालामनो बिराद गोसो जायो नालाय ओंखायनो आं बयखौबो खावलायदों जुदि फैयोब्ला सोरबाफ्रा गथ'फोरखौ जुदि लानानै फैनो लुबैदोंब्ला बेयाव फैनानै नोङो फट' सट'बो लानो हायो आं आरो ओरैजाय थांबावगोन ओरैजाय माखासे बिबारनि डेक'रेसनफोर दङ ओमफ्राय आरो सोरबाफ्रा जुदि रुमफोर लानानै जुदि थानो गोसोब्ला बेयाव रुम मोनखायो नै रुम दंखाजोबो ना क्वार्टार बेफोरबायदि मोनसे बेयाव बेसेबां फिस लानाय जायो बेखौथ' आं मिथिया जाहाय माने सोंबा मिथिगोन आरोना बेसेबां फिस लानाय जायो मा लानाय जायो आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन आरोखि नैबे सबनस्रि इक' केम्पआवहाय नै बेजों थांनांगौ अच्छा ये वाला फूल ना ये पसंद नहीं चलो ना क्या फूल माबा मोनसे फूलखौनो पसंद जालायबाय नैलै बियो कौन सा वाला फूल देखा तो हमको माबा बिबारखौसो नायनो नै बियो माबा आंखौ मायदि पसंद जायोनो चलो तो देखाओ हमको एबायदि नै जायगाफ्रा नुदों ना सोरबाफ्रा फैयोबा ये भी अच्छा है ना देखा तो चलो और देखेगा चलो इधर भी होगा देखेगा चलो इधर फूल देखो ना चलो इधर आगे में जाएगा चलो ना नायलांदो नै जेराव मेराव माने फैबाथाय फैनो हागोन आरो ना इफोराव बिबार बागान जाजोब्बाय ओरैबो फ्राय मानसि फैयो माने बेयाव सेल्फि लाफैयो आरोना ओमफ्राय गोलोम बोथोरबाथाय मा जाहैगोन बेयावहाय बारबो बारगोन नालाय मोजां जागोन आरोखि नैजाय नै जेनेबा जों दायो थाबायदों ना बिदि ओरैजाय दै सेर ओमफ्राय ओरैजाय गासिबो बिबार बागानाथ' जाखासिगोन मोनसे समावहाय गासिबो ओरैजाय बिबार गायजोबखाजोब्बाय नालाय नुदों दा नै वाव बेखौनो आं दिन्थिबाय नोंथांमोननो सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला बे जाहैबाय इक' केम्प दहायबो आं बुंखाबाय लास्ट टाइम आङो आरो बुंबावबाय नोंथांमोना जुदि फैयोब्ला सोरबाफ्रा फैदो गाव गावनि गथ' गथायखौ लानानै बेयाव बेरायहोफैनो हागोन आरोखि ओके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय चलो